बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो आं गोबां रोखोमनि ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ लानानै फैयो आरो नोंथांमोननो दिन्थिनानै होफैयो जे बहा ख्रिस्टियानफोरनि सायाव मा दावनाफोर जादों। नाथाय दिनै नोंथांमोननो एसे आलादा रोखोमनिसो लाना फैदों, जेरावहाय दिनै आङो नोंथांमोननो लानानै फैयो जाहैबाय जे ख्रिस्टियानफोरनि सायाव माबायदि तारना जादों, ख्रिस्टियानफोरखौ माबायदि अत्याचार खालामदों, ख्रिस्टियान फोथायनायनि मानसिफोरखौ माबायदि बुदों, जेलाव लांदों, बेफोरबायदि रादाबफोरखौ लानानै फैबाय थायो। नाथाय दिनैनि जिथु भिडिअ क्लिप, दिनैनि एबा रादाब एबा बाथ्रा जागोन, बे एसे आलादा रोखोम जागोन। बे जाहैबाय जिसु ख्रिस्टखौ मोनखानाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टनिफ्राय माबायदि गोजान जालांदों बेखौसो नोंथांमोननो लानानै फैदों। इयेस, अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे जाहैबाय इंलेन्डनि लन्डनाव मोनसे गिर्जायाव, जि मोनसे गिर्जा न' दङ, बेयाव महा कृष्ण कीर्तन जादों। इयेस, अनजाग्रा नायगिरिफोर, महा कृष्ण कीर्तन, जेराव भारतनि माखासे मानसिफोरा इंलेन्डआव दंहैयो, लन्डनाव दङ, बैयाव आरो जायहा बे हाबाफारिखौ मावदों बे जाहैबाय जगन्नाथ दास होननाय, आरो बिथांखौ गिर्जा न'नि सिङावनो कीर्तन खालामनो थाखाय एलाउड होदों। आरो बे कीर्तन खालामनायाव गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा खौसेथि जानानै खोनासंदों, रंजादों, आखाइ खबदों, लोगोसे थाफादों। आरो बेयाव बुंनाय बायदिब्ला बे फारिलाइखौ बे जि वर्स्टार केथेड्रेल चार्च दङ इंलेन्डनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन गिर्जा होननानै बेखौ बुंदों। दा बे गिर्जानि जिथु पास्टर दैदेनगिरिफोर दङ, बिसोरनो जगन्नाथ दासखौ हांख्रायदों आरो हांख्रायनानै बेयाव कीर्तनखौ खालामहोदों। दा बाखि बाथ्राफोरा उनाव जाबाय थासिगोन। नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ एसे दिन्थिग्रोनो नागिरबाय, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। ये है इंग्लैंड की सिटी वोस्टर, और हाल ही में इस सिटी की सबसे बड़ी चर्च वोस्टर कैथीड्रल में जीसस की जगह पर कुछ ऐसा हुआ है। थारैनो नोंथांमोनाबो बे भिडिअ क्लिपखौ नुनानै सोमोनांदों जानांगौ, एबा गोसोआव दुखुबो मोनदों जानांगौ। दा बेफोर गासै जाथायफोरखौ नुनायनि गेजेरजों आंनि गोसोआव बाइबेलनि माखासे बाइबेल सिरिफ्रा इसोरनि बुंनाय, जिसु ख्रिस्टनि बुंनाय बोसोनफोरा गोसोआव नांदों। बेवहाय बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों आरो बेनि गेजेरजों बिथांमोननि जिथु खामानि बेखौ कम्पेयार खालामगोन। लुकासनि 13:30 सिरि, बे समाव दा जाया उन जादों बिसोरो सिगां जागोन आरो जाया सिगां जादों बिसोरो उन जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि गोबां रोजा रोजा बोसोर आवगायावनो इंलेन्डआव थानाय, लन्डनाव थानाय ख्रिस्टियानफोरा एबा सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ रोजा रोजा बोसोर सिगाङावनो मोनदोंमोन। बिसोरनो गिबि सैथो इसोरखौ सिनायग्रोदोंमोन, बिसोर मोनदोंमोन। नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय बे भिडिअ क्लिपाव जे जि बयनिख्रुइ देरसिन, इंलेन्डनि देरसिन गिर्जा दङ, केथेड्रेल चार्च दङ, बे केथेड्रेल चार्चनि सिङावनो कीर्तन खननायखौ जों नुनो मोनदों। अब्ला बे इसोरनि बोसोन बुंनाया जायाखैने, जेराव जाया दायो सिगां जानानै दङ बिसोर उन जागोन, उन जानायासो सिगां जागोन होननानै बुंनाय बाथ्राया बे जायाखैने सैथो दिनै बेखौ जोङो नुनो मोनबाय। जेरावहाय मोनसे गिर्जा न'नि सिङावनो जगन्नाथ दास होननाय जि सासे इंलेन्डआव थाग्रा धोरोमगुरु, हिन्दु धोरोम फोथायनायनि धोरोमगुरु, बिथाङा कीर्तन खनो, बिथांखौ हांख्रायनानै गिर्जा न'नि सिङावनो कीर्तन खालामहोबाय। आरोबाव बिनि उनाव लुकासनि 8:9 सिरिनि खावसे बाहागोखौ फरायनो हास्थायदों। नाथाय मानसिनि बिसाज्लाया जेब्ला फैगोन अब्ला बियो संसाराव फोथायनायखौ मोनफिनगोन ना? बे जाहैबाय जोबनाय बोथोरनि बाथ्रा। जेब्ला जिसु ख्रिस्टआ फैफिनगोन, बै जिसु ख्रिस्ट थानाय समायाव एबा जिसु ख्रिस्टआ थांनायनि उनाव मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ जे फोथायदोंमोन, बे फोथायनायखौ जेब्ला जिसु ख्रिस्टआ
लांनो फैफिनगोन मानसिफोरखौ बै समाव बे फोथायनायखौ मानसिफोरनिफ्राय मोनफिनगोन ना होननानै सोंनाय मोनसे सोंलु दङ। आरो थारैनो दिनै गोबां ख्रिस्टियानफोरा गोदाव सोराव जादों। गोबां सुबुंफोर दङ जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनिफ्राय उनफिनदों, गोदाव सोराव जादों, बै फोथायनाया गैयै जालांदों। बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'आ गोदोनो बुंनानै दोनखादों दि नाथाय मानसिनि बिसाज्लाया जेब्ला फैगोन अब्ला बियो संसाराव फोथायनायखौ मोनफैगोन ना होननानै। दिनै इंलेन्डनि जिथु लन्डनाव जिथु जानाय जाथाय, जिथु नुथाय, जेराव मण्डलिनि फोथायारिफोरा, जिसुखौ फोथायग्रा फोथायारिफोरा गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ हांख्रायनानै कीर्तन भजन खनहोनानै गावसोरबो रंजादों, गावसोरबो आखाइ खबदों, गावसोरबो गोबां मुहिनि नांनानै थादों, जों बेखौ नुनो मोनदों। बिसोरनि फोथायनायफोरा बहा थांखो? बिसोरनि फोथायनायफोरा गोमालाङाखैने? आरोबाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरिखौ दिन्थिनानै होबावनो हास्थायदों। 1 तिमथि 4:1 गोथार जिउआ रोखायै बुङो, उननि बोथोरफोराव खायसे मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन, बिसोरो आन्दायहोग्रा जिउफोरखौ मानिगोन आरो बादुवा जिउफोरनि फोरोंनायखौ लागोन। प्रेज द लर्ड। मा एसे स्पष्ट साफायै इसोरनि बोसोना बेयाव बुंदों। गोथार जिउआ रोखायै बुङो, उननि बोथोरफोराव खायसे मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन। माब्ला उनफिनगोननो? उननि बोथोरफोराव, डेट मिन्स जोबनाय बोथोर फारसे मानसिफोरनि फोथायनाया जिसु ख्रिस्ट'नियाव जिथु फोथायनाय दङ बै फोथायनायनिफ्राय उनफिनगोन। आरो बिसोरो मा खालामगोननो? बिसोरो आन्दायहोग्रा जिउफोरखौ मानिगोन। दिनै बुहुमाव सैताननि जिउआ खामानि मावगासिनो दं आरो बै सैताननि जिउफोरा मानसिफोरखौ बाहायदों आरो मानसिफोरनि गेजेरजों गोबां फोथायारिफोरखौ आन्दायहोदों। आरो मा बुंबावदों जोबनायाव? आरो बादुवा जिउफोरनि फोरोंनायखौ लागोन। बादुवा जिउफोरनि फोरोंनायखौसो लागोन होननानै बुंखादों। दा दिनै जिखौ इंलेन्डनि लन्डननि जि वेस्टार्न केथेड्रेल जिथु चार्च दङ, बै चार्चआव जिथु जानाय जिथु खालामनाय खामानि, बे एखे इसोरनि बुंनाय बाथ्रा, तिमथियाव जिथु बुंनाय बाथ्रा, पलनि गेजेरजों बुंजानाय जिथु बाथ्रा, बे बाथ्राखौ जोङो जाफुंनायखौ नुनो मोनदों। जेराव जोबनाय बोथोर फारसे मानसिफोरा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन होनदों। दिनै नंगौ, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनिफ्राय उनफिननायखायनो, फोथायनाय गैयैखायनो गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ हांख्रायनानै गिर्जानि सिङावनो कीर्तन खालामहोदों, भजन खालामहोदों आरो बेजों लोगोसे गावसोरबो थाफादों। नोंथांमोना अलरेडि भिडिअ क्लिपखौ नुखाबाय आरो भिडिअ क्लिपखौ नुगासिनो दङ। नोंथांमोननो आङो माखासे सावगारिफोर, पिक्सारफोरखौ दिन्थिगासिनो दङ जे फरेन कान्ट्रिफोराव, खास करि आमेरिका, इंलेन्ड, लन्डन, बेफोरबायदि जायगायाव भारतनि जिथु धोरोम दङ, जि हिन्दु धोरोम दङ, बिथांमोनाबो बेखौ गोबां जायगायाव फोसावहैगासिनो दङ। फोसावनाय बेलायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया, आं बेखौ बुङा। नाथाय जों जिसु ख्रिस्ट'खौ सैथोखौ मोनखानाय बेक्तिफोराबो दिनै फोथायनायनिफ्राय उनफिनलांगासिनो दङ। दा बियो मानि इंगित अनजाग्रा नायगिरिफोर? बे जाथाया मानि इंगित? बे जाथाया जाहैबाय जोबनाय बोथोरनि मोनसे सिन, मोनसे नेरसोन। जों जे जोबनाय बोथोर खाथि दं, जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि खाथि समफोराव जोङो दं। बेनिखायनो दिनै बुहुमनि मानसिफ्रा, फोथायारिफ्रा, दिनै जों बेखौल'सो नुदों, भिडिअ क्लिपाव फैनायखायसो बे जाथायखौ नुदों। नाथाय बेबायदि जाथाय हयथ' गोबां जायगाफ्राव सोलिगासिनो दं। दा बेयावहाय जोंबो साबधान जानांगोन। जोंनि जिउआवबो, जोंनि बेयावबो बेफोरबायदि समयसाफोरा फैनो हागौ। जोंनि गेजेरावबो फोथायनायफोरा खमिलांनो हागौ। सोरबाया बुंनो हागौ जिसु ख्रिस्ट'आ फैफिननाय नंलिया, नैबे धोरोमासो मोजां, बै धोरोमासो मोजां, बबेबा धोरोमासो मोजां। हयथ' आन्दायहोग्रा जिउफोरा जोंखौ आन्दायहोनो सेस्ता खालामगोन, नाजागोन। मानोना बेफोर गासै खामानिया सोरनि? आन्दायहोग्रा जिउनि खामानि। आन्दायहोग्रा जिउनि खामानि, बेखौ स्पस्त'है जोंनो इसोरनि बोसोना खोन्थादों। आरोबाव फिन बे बाइबेल सिरिखौ नोंथांमोननो फरायनानै होफिनबावनो हास्थायदों। 1 तिमथि 4:1 गोथार जिउआ रोखायै बुङो, उननि बोथोरफोराव खायसे मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन। उननि बोथोरफोराव खायसे मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिनगोन आरो बे जागासिनो दं। बिसोरो आन्दायहोग्रा जिउफोरखौ मानिगोन। जायफ्रा उनफिनगोन बिसोर सोरनि जिउखौ मानिगोननो? आन्दायहोग्रा जिउखौ मानिगोन आरो बादुवा जिउफोरनि फोरोंनायखौ लागोन। बादुवा जिउनि फोरोंनायखौ लागोन। बेयाव माबाफोर बुजिबावनांगौ बाखि दंबावो? जेबो बाखि गैला खोमा। आन्दायहोग्रा बादुवा जिउफोरनि फोरोंनायखौ लागोन। दिनै बेबायदिनो जादों गोबां गिर्जाफोराव, गोबां हादोरफोराव
आन्दायहोग्रा जिउफोरनि बाथ्राफोरखौ लादों आरो बेबायदिनो सोलिगासिनो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, सांग्रां जानायनि सम, साबधान जानायनि सम, नङाब्ला आन्दायहोग्रा जिउआ गोबां मानसिफोरखौ आन्दायहोगोन, गोबां खृष्टियान सुबुंफोरखौनो बाहायगोन, गोबां खृष्टियान सुबुंफोरखौनो फोरोंनानै नङा बेसो सैथो, बेसो मोजां बेफोरबायदि बुंग्रा, बेफोरबायदि फोरोंग्रा आन्दायहोग्रा जिउआ बैसोर सुबुंफोरखौ बाहायगोन। बे जाहैबाय जोबनाय मुगानि बाथ्रा। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर मोनफा मोनफा नेरसोन। सिगां जानाया उन जागोन, उन जानायासो सिगां जागोन होननाय बाथ्राफोरा सैथो नुजागासिनो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ मोननानै बावना थानाय बाथ्राफोरखौ थारैनो माबाफोर गोसोआव फैदों आरो माबा मोनसेखौ सोलोंनो हादों होननानै आङो मिजिंथिदों। दे अब्ला बेसेयावनो फोजोबलांनो हास्थायबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै मा सानखो नोंथांमोना कमेन्टआव मोन्थिहोगोन। आरो लोगोसे गोदान फैदोंब्ला सोरबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो चेनेलखौ, आरो लोगोसे मोनसे लाइक होदो, आरो लोगोसे हायोब्ला शेयार खालामदो। दे दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।